साब्रै साबाबो थिखांनो हालायला अमाया लागाव राजा किरनमोननि आरोना आदा किरनमोननि थैया गालागोन उन्दै जुलियाव लांसिगोन आरोखि हा बेखौ itu nak kai manusia. Iya Ramayon. Langren nengse. Saya mulu saya sumai kuman. Hei, panglah neng langde. Jaga macam sumai kuman. Saya boleh balah dah. Hei, greskan. Oh, gak kena sampai om nok ada. Tang deh, Pak. खुलुमबाय फरानि मोनसे गोदान ब्लग सानथामखौ फिन खेबसेयाव बरबावबाय सबाय माजि उजि फगवायनाय महर लानोसै नामा दामुखै इनफाय ब्लगखौ फरायजोबोसै नायलामोन जाबाय हानामनि इन्ट्रेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो मैयानि हब्राबायनाया मोसाबायनाया बाब्राबबायनाया माथाया ओरै सानानै दं आरोना हामदों मोजाङानो जादों आरो बिदि माथा साबाबोथ' नों उन्दुनानै थानो गावबागाव खामानियानो खिनो सोलाबलायै ओमफ्राय ओरैबायदि माने जि जोम सुस्रांबाय आङो दख'निनो बेनिफ्रायहाय खामानि दामानि आलासिफोर साहा पानि लोंखांनाय सुस्रां आरि स्रांनो ओमफ्राय आलासिफोरा मायाबो माने बे हाबाथिलियाव थांबाय आरोना एसे खामानि मैगं थाइगं हाहैनो होननानैहाय ओमफ्राय आङो दा ओंखाम एसे ओंख्रि एसे संनो आखायाव लाबाय आरोना सोर जायो सोर जाया आं मिथिला दालि संगासिनो दं आं ओरैहाय थाव सेरनो ओमफ्राय कफि लाब्रा संनोसै आरो बिमायंआथ' थांनाय नङा नालाय हाबायाव थाङा नालाय बेथ' जानांगोन ना ओंखायनो आं माबार संदों आरोना ओमफ्राय आं माला नुजाहैनो हागोन आं मिथिया जायखिजाया न'नि हाबाफारिफोरखौ मावस्रांगोनसै आरोना बिसोरबो थांलाय फैलाय बिफा फिसाफ्राबो सफैफिनथ'लायबाय बिसोरो आइयै इसिबां न'आवनो मेथाइ गोलैसोनानै दं मेथाइ लानानै फैबावबाय ओमफ्राय आंथ' हाबाथिलियाव मोनहैथ'वासै अब्लाबो फैद' हेभि आदार आंनानै रजेनि अननायाव सफैबाय आरोना गाव बिदि अननानै लाबोनांगौ ओमफ्राय आं नोंखौ जाखोमानो हायामोन अननानैसो लिंहरदों आङो नोंखौबो सियार हराबोनो फैदो ओइ न'आव दङ बलाय मा उन्दुग्रायाव बेबो लाबोजायो आं लाबोजायो नै इसिबाय सफैबाय ओमफ्राय बुस्थुआ इसेबो दं नालाय आब'खौबो रोनाव हरबाय आङो इसेल'बाथ' आं जाखोमासिगौमोन अननायाव गावथ' नों दालिजों जाबाय ओमफ्राय दालि हारसिं जाबाय लाब्रालाय दालाय बहा मोनो आं न'आवनो जा नै कफि एवखाबाय आंहा नै ओंखाम जादों आब' हाबाजों जोंनिजों 80 माइल गोजान नालाय नै ओमफ्राय मालाय आब'आ दहाय फुङाव जादों थेवबाबोथ' सानसुनि ग्रोबब्रा 12था जाखाबाय जा थोनाय नङा नांबागौमोन थोआ जाबाय मावादाङा बे मावग्राफोरासो मोनजायो बेखौ जोंना सोंहोबावबायसो जानोसै जोङो एसे जेने थेने बेनोथ' ओमफ्राय मालाय सुनाफोर नै खयथा जाखानाय समायाबो 3 जाथ'वाखै आरोना स्राय ओंखारबाय आङो नै हरेक माला मैया बायस्रांनाया बेखौ गाननानै आरोना ओमफ्राय बिथाङाबो नै जोंथ' हरैनिफ्राय जोथोब लाबोफानो मोनाखैमोन साथाम जाबना फैनायमोन नालाय ओमफ्राय बे दखानाव मोनखायो नालाय बेहाय खाथियावबो बेहाय लानानै फैबाय आरोना ओमफ्राय आं थांथ' होननायखाय बिसोर आंखौ गालांनानै थांबायमोन ओमफ्राय मायाबो होनबाय मानो थाङाखै होननानै थांखादो एसेसो खामानि दामानि मावफाहैदो होनबाय माने गावसोर फुंसे थाखानानै फुंनि सानसुनि जानानै फैबाय आरोना ओमफ्राय आङो गोसोआबो है थांसां होननानै मायाबो थिनहरबाय थांदो होननानै ओमफ्राय आरो संग्रा खावग्रा लाबोखादों होननायखाय आङो बारा खामानि जानाय नङा साननानै थांनो बादोंमोन आरोना ओमफ्राय दा नानियाव बिमानैजों थालांगोन होननायखाय आं गरम जाबाय स्राय सिख्ला बादि फोर उरायनानै ओंखारलांसां जुनाफोर रावबो गैला बिफाखौ फननानै लेंहरनोबो फिसालानि जादा गाबनो ना मिनिनो मबाइलखौ लाखिनानै बिजाय खिर'जों गावजों ओइ बाजै आं थांग्रोनोसै ओहो थाङा हाबायावसो थांसै आं थाङाखै दङ बिसोरो ओं थांथ'लानो दिनै दे ओं दायो ज' फैदो नोंसोरो औ फैस्रांदों आरोना बयबो फंबायनि हाबा जानो बिबोनांनि हाबा जानो स्कुलथिं औवासुं बारजोंसो बारस'बोबाय आरोना आंबो मांखिखि ओंखारनांगौबा सेस आरोना ज्राव होनलायनाय हारसिंनो ओमफ्राय फास्राखौ दा बिरहोलायदों आरोना हारसिंबाल' एसे बिरहोलायो आंना ओमफ्राय दा बैहाय आलासि दुमसि एसे वेलकाम खालामहैबानो फास्राया आंना जमा जागोन आरोना देन्जार सिदा मोनहैसै आं सुनाफोर दान्दिसे उनाव ओमफ्राय नै गरायखौ मोनबाय आङो थिक थाक आं हरै फनबो हरदोंमोन नालाय ओमफ्राय फन हरजाग्राया खिथाबाय नामायबोनायाव ग्रोब जाबाय आरोना खुथ्रु खाथ्राखौ थाबायनो गबाय ससेयावनो नै आथिङा बुख्रा जाबोजोबलायबाय बेखौनो
मा मुजा गाननांगौमोनथ' नोंनि माबानि लादाखनिखौ रोजाखौ गावहा ओमफ्राय गामसा गाननायसो नो मा होनना बुङो आरो जायो नोंहालाय आरो माथो लकेल माल जा मजाखाना ससे हारसिं बन्द' जानानै दुद्रुबोनो मोनलायलायो स्टार्ट होथ'लायनाङा ओमफ्राय दसे उनावसो होफिनलायनांगौ नै ओरै गोजौ थाङा ओरै गाहाय थांलायो बेस्राफोर मैया हाबा नायग्राफ्रा मा सानलांखो आं मिथिला अबेसे हिनजाव गोदाना फैखांनायसोनो होननानै गोजोनदां हिनजाव गोदाननि न'खरनाबो फैखांखानाय नुखांखानाय ओंखायनो दे होमबालाय सिन्था गैया होननानै बेफोर लामाखौ खि मोनायाव खम बोरैबा मोनबाय बिसोरो ना गाखोजायो ना दावखोजायो ना मा जायो बेस्राफोर ओमफ्राय नै सानाव फैबालाय मोजां मोनगौमोन बिसोरो ओरैबो नुनाय ओरैबो नुनाय जेरैबो जायखौ बुङो हाजोगुदि लालिपारा हरे कृष्ण आइदि गारिफ्रा आलासि दुमसिफ्रा आयु मानो बिदि बुङो बिसिखौ बिदि बुङो नामा आलासिफ्रा एसे फैदोंआनो खोमा होमबालाय ना गारिखौ नायनानै लामाया सिन्था गैयालाय बबेथिं दोनो दोनै थांसो मोनफैबाय जोङो एसे खिथादो बाल मानसि नुदों दख'ना गोदानसो ओइ लाजिलायो गावनि गामियावखाय सफैफिनबाय माने आङो नै दिनै देलायानो बेलेग नुलायबाय आलदा नुयोहाय मोजां ओंखारदों मा जेबो नङा मा मानो बिदि मामादो नोङो दा एसे खामानि मावफ्लानसां नागिरलाबायनानै साहा खाबनैसो राननानैसो जिरायनो मोनफिनबाय आं एसे जिरायनो मोनबाय नालाय एसे भिडिअ मारलायबाय आरो मा आलासिफोर गामिनिफ्रा फैथ'वाखै नै आब' गामिनिफ्रा फैथ'वाखैनो गामिनिफ्रा दाहाय बेलासियावसो बेलासियाव माने बेलासियाव बेलासिबाय ओमफ्राय जोंहा सासे ओरै आंनि भिडिअ नायोनो दतमानि आरोना बिसोरबो सिबायफोर भिडिअ बानायग्रा बायदि नुदों होनलायलायबाय आरो आंखौ ओमफ्राय नंमारगौ आङो मैया मोनायावथ' हमनो हानाय नङामोन नैबे जाहैबाय न' ओमफ्राय ओरै थांनानै नै हाजो गुदि होनो जायखौ हनै बैनो हाजो जाहैबाय आरो माथो दंबावो आं सिगाङावबो लाफैखाबाय खिन्थु नै दा हाबाया बेयाव आरोना जोंना बाहागि जोबथा आरो इयावबो दङ इनि बाहागिफोर गोजौ लुनानै थाफैनाय दंहाय बेयावनो जोंना गोदोनिफ्रायनो मालाय बेयावनोखा दं दैखरा ओमफ्राय हनै ओमफ्राय दैखराव मटर नंला गाव गावबागावनो अबेबा खुबाय खोमा आरोना जाबाय आरो बानायनानै लास्रांजोब्बाय नै ओमफ्राय नै बिदि आरो आंबो माने दिनैसो नुफैदों आरोना बिदि अबस्थाखौ एफाबां बिदि नङामोन नैबे न'आनो लुहांहांसोमोन खोमा आं मालाबा फैनाय समाव आरोना ओमफ्राय दान्दिसे उनाव आदाराव हाबफैबाय आरोना नै बेबो ग्रोब ग्राब मा लगायनो जाखुनो नागिरबाय आङो बिफाजों ग्रोब ग्राब दे जाबाय दे आयदा गुदुंथार दालिया जायो हजम नै ओंख्रिफ्रा आदारा आरोना iya deh keluarga sudah pada last tahu jeng cuma tasau jubah seni halur bihan berpikir nala cuma tasau jubah sih aku on kalam sin biar naik sih lu kulah kalip siap siap kan mau bay aspas aku sih biar bay bang dek kaman nggak kiaman last ni rong jane kuisi lansi ya nasi nafar oi naik
masih mojan समायना दुनु दालार खाथुमनाय मासे मोजां समायना आगैनि खानाय आखरा ओमफ्राय नोंथांमोना जाय जाय नायलांदों साननांला आरोना बेखौ नुनानैहाय मा खावब्ला सिब्ला बेफोरखौनो होलाबायखो होननानैहाय जे लोंनानै जानानै मोसादों बिदि साननो नाङा जों माने बिराद गोबावजों हाबा मोनजानाय हिसाबै ओमफ्राय जोङो ज' जाजोब्बाय नालाय ओंखायनो रंजादों आरोना जानाया बोथिसेल' जाखादों आङो खननै खनथाम जायाखै आरो लोंनायाथ' लेनजाना गैखाया ओमफ्राय कार्बि आंलंनि आलासि गसाइगावनि आलासि क'क्राझारनि आलासि माने आलासि दुमसि गोबां आरोना बे मोसानायनि गेजेरावबो आलासि दुमसि दंमोन ओमफ्राय आलासिफोरखौबो एसे मोजाङै लाबावनो सानदोंमोन आङो मा खालामनांना बेटारियानो ओरैबादि गाजा माने जोबहां जाथारबायमोन आरोना बे भिडिअनि उनाव लास्टावनो जोबखादों ओमफ्राय आंनि भिडिअ नायग्राफोरा आंनि आलासिफोरबो गोबां फैदों आरोना बेहायनो बिराद गोजोननाय मोन्दों कुल केयार रंजाबाय कुल केयार ना दा भिडिअआ बेलेगनि मबाइलजों लानाय ससे दंबावोमोन ना आंनिसिम सौफैयासै आरोना लास्ट पजिसनाव आं आलासि माखासे लाबावदोंमोन थ' थेंक इउ स' माच लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअआवहाय